गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो खुलुमहरो। गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासैबो काहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। बिटिआरनि दैदेनगिरिफोरनि नारसिननाय, बर' फरायसाफोरनि नारसिननाय, एक्सएनडिपिनि दैदेनगिरिफोरनि नारसिननाय, साफ्रोमबो मेलेमजिबिफोरनि नारसिननाय, बर' रायजो राजाफोरनि खावलायनायाव जाय मुंख्लं बिथांमोना हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांबाय, बिथांमोननि मुङै 5 लाख भारत सरकार, आसाम सरकार, बिटिआर सरकार लोगो नांनानै बिर जोहोलावफोरनि जायफोर आर्मी पुलिसनि आखायाव थैनो गोनां जानाय बिथांमोननि न'खराव बे रांखौ एककालीन होनो ओंखारनायाव बर' रायजो राजा साफ्रोमबो मुंख्लं न'खरफोरनि आंनि गोसो गोरबोआवबो बयनिबो गोसोआवबो गोजोननाय मोनदों। नाथाय फंसे बाथ्राखौ गुवारै फोरमायनायमोनब्ला गोसोआव गोजोननाय मोनगौमोन। मैयानि सानाव आरो दिनैनि सानाव आबसुनि सोमावसारनायाव जायफोर मुंख्लं जानाय बिथांमोना साबैसे मोनगोरखो? बिलटिनि सोमावसारनायाव जायफोर मुंख्लं जानाय बिथांमोना मैयानि दिनैनि सानाव साबैसे मोनगोरखो? लोगोसे एक्सएनडिपिफोरनि हारिनि थाखाय जायफोर गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांबाय, बिर जोहोलावफोरनि गेदेरमा रायजो राजाफ्राबो मालाबा समाव आर्मी पुलिसनि आखायाव थैनो गोनां जादों। साबैसे रायजो राजाफ्रा आर्मी पुलिसनि आखाइजों थैनाय बिथांमोना साबैसे मैयानि दिनैनि सानाव मोननो थांगोन? एक्सएनडिपिनि न'खरनि जायफोर मुंख्लं जानाय न'खरफ्रा न'खरबैसे मोनगोरखो? बेबायदिखौ गुवारै फोरमायनायमोनब्ला बयनिबो गोसोआव गोजोनगौमोन। आरो लोगोसे आं खावलायो, आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं मोनसे सोंलु खालायो, जायफोर गावनि आंगो लोगोफ्रा हारिनि थाखाय जेरैबायदि हारिखौ देरसिन साननानै, गावनि लोगोफोरखौ देरसिन साननानै, गावनि हारिनि उदांस्रिखौ देरसिन साननानै गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांबाय, बे बिथांमोननि न'खराव, बे बिथांमोननि बिदा फंबाय, बिमा बिफा न'खरनि जायफोर न'खराव थांनानै दं, बेबायदि बिथांमोननो एक्सएनडिपिनि मुंख्लं जानाय न'खरनो गबिन्द बसुमतारी, फेरेंगा, माखासे एक्सएनडिपिनि बेकग्राउन्डआव जायफोर इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ आं खावलायो, भारत सरकार, आसाम सरकार, बिटिआर सरकारनि बे एककालीन 5 लाख चेक होनायखौ जाहाथे गबिन्द बसुमतारीया गावनो गथायनानै होनायमोनब्ला साबसिन न'खरफोरनि बिदा फंबाय, बिमा बिफा, जाथि खुरमा, गावनि आंगो लोगोफ्रा गोजोननाय मोनसिनगौमोन। उननि समाव बयबो फारि फारि मोनलांगोन होननानै आसा खालामो। आरो थाबैनो उननि समाव जायफोर थालांनाय बिथांमोननि न'खराव थाबैनो होयोबा बर' रायजो राजा बयबो गोसोआव गोजोननाय मोनगोन। बिनि थाखायनो आं सोंनायाव जाहाथे गोरोन्थिफोर जायोब्ला साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि खाथियाव, साफ्रोमबो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ गेदेरमा रायजो राजा, आंनि चेनेलनि नायगिरि, आसामनि दैदेनगिरि, बिटिआरनि दैदेनगिरि, भारत सरकारनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव आं मोनसे सोंलु सोङो। मैयानि समाव माखासे आसामिस मिडियायाव जों नुदों इनिसियाननि आखायाव आसाम राइफला 1 घन्टासो अरनबारि गेजेराव फज'नानै बिथांमोनखौ दोनदों। मानो होनोब्ला जोंनि खोनानो मोननाय बायदिब्ला, ससियेल मिडियायाव नुनाय बायदिब्ला 26 जानुवारिनि थाखाय रायजो राजाफोरखौ रंजा बाजा मिनि खुसि बयबो रंजानो हाथों होननानै बिथांमोना गावसिनि डिउटिखौ जेरैबायदि अरनबारि गेजेराव थांनानै माखासे डिउटिखौ बिथांमोना होदोंमोन। रायजो राजाफोरनि थाखाय जेरैबायदि बिथांमोना लामा आन्दायनानै
बिथांमोना इनिसियाननि खेमाव बा इनिसियाननि मेगननि नोजोराव इनिसियानफोरनि जायगायाव बेंखन जादों। बिथांमोना 1 घन्टासो अरनबारि गेजेराव फज'नानै बिथांमोना माखासे दैदेनगिरिफोरजों सावरायनानै बिथांमोना मोजाङै मोजां हगार हरो आरो बिथांमोना मोजाङै मोजां सौहैफिनो। नाथाय लाजिथावना बाथ्राया बेनो जाहैबाय नागालेण्डनि इनिसियानफ्रा बा नागाफ्रा आसामनि थागिबिफोरखौ सम सम जायफोर सिमायाव दं मालाबा समाव बिदिनो डिस्टार्ब खालायनाय, जानो लोंनो सुख गैयै, जिखुनु जाया खामानि सामानि मावनाय बे समफ्राव मालाबा समाव इनिसियान, मालाबा समाव नागाफ्रा बेबायदि डिस्टार्ब खालायफैयो आसामनि रायजो राजाफोरखौ। बे लाजिथावना बाथ्रा। बिथांमोना इन्डियाजों गैला नामा? बिथांमोना आलादा कान्ट्रि जाबाय नामा? आरो जों मैयानि ससियेल मिडियायाव नुनाया बे लाजिथावना बाथ्रा। मानो होनोब्ला आसाम राइफलनि जाय बिथांमोना 26 जानुवारिनि थाखाय बिथांमोना माखासे रायजो राजाफ्रा जाहाथे खैफोद आफोदाव दाजाथों होननानै गावसिनि डिउटि बायदि बिथांमोना पेट्रलिं होदोंमोन। बेबायदि समाव बिथांमोना लामा आन्दायनानै अबेबा लामाजों थांफ्लांनानै बेबायदि खैफोद इनिसियाननि आखायाव बिथांमोना माखासे सम नारा नाथा जानो गोनां जादों। बे लाजिथावना बाथ्रा। बिनि थाखायनो आं आसाम सरकार, भारत सरकार बिथांमोननाव मोनसे सोंलु खालायो। नागालेण्डआ इन्डियाजों गैला नामा? बिनि थाखायनो मालाबा समाव आसामनि रायजो राजाफ्रा गले गले इनिसियानफोरजों, नागाफोरजों सम सम डिस्टार्ब खालायजायो सिमायाव। बे जोंनि थाखाय दुखुनांथावना। आं बारा गोलाव भिडिअ खालायनो सानाखै। मैयानि जा बिटिआरनि जायफोर सागानगिरिफोर, जायफोर बिटिआर सरकारखौ सालायनाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मुंख्लंफोरनि बा मुंख्लं बिर जोहोलावफोरनि न'खराव जायफोर नाम फैदों बा मोनगोरदों, बिथांमोना मिनि खुसि रंजा बाजायै गोसोआव दुखु मोना। जाहाथे जायफोर न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफाया भारत सरकार, आसाम सरकार, बिटिआर सरकारनि लोगो नांनानै 5 लाख बे अनुदान होनायखौ जाहाथे एककालीनखौ गोसो गोथारै आजावनानै लायो आरो बेफोरजोंनो बिटिआर सरकारनिफ्राय उनफ्राव जाहाथे बिथांमोननि न'खराव खैफोद आफोदाव नाहरो बेखौ आं खावलायो। आरो जायफोर उननि समाव मोननो थांगोन बिथांमोना जाहाथे गोसो गोरबोआव दुखु मोना। बयबो बेबायदिनो मोनलांबाय थाथों आरो थाबैनो बर' रायजो राजाफोरनि खौसे खावलायनायाव, साफ्रोमबो बर' दैदेनगिरिफोरनि खावलायनायाव भारत सरकार, आसाम सरकार, बिटिआर सरकारा लोगो नांनानै बेबायदिनो उननि समाव थाबैनो बयनोबो होनो हाथों। बेखौ आं बयनिसिमबो आसा खालामो। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला आं गले गले निमाहा बियो। बेखिनि भिडिअखौनो आं लाबोदोंमोन। गोजोन्थों।